खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ अरुणोदय 3.0 नि थाखाय इनकाम सार्टिफिकेटनि फोरमानलाइनि गोनांथि गैया। आसाम सोरखारा रोखा खालामना होदों। अरुणोदय 3.0 बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरा इनकाम सार्टिफिकेटनि गोनांथिनिफ्राय रेहाय। आसाम रांखान्थि बिफान। आसाम रांखान्थि बिफाना मोनसे मावख'आरि खेंफोरथि होदों, जेराव बुंनाय जादों दि अरुणोदय 3.0 बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरा हाबाफारिनि सिङाव राङारि हेफाजाब मोननो थाखाय आयनि फोरमानलाइ होनायनि गोनांथि गैया। फोसावथायनि बायदिब्ला नंगुबै रेशन कार्ड गोनां नखरफोरा गावनो गाव बे बिथांखिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन, जाय रांखान्थियारि लोरबां नखरफोरनो 1250 रांनि दानारि राङारि हेफाजाब होयो। बे आगाननि थांखिया आर'जलाइ बिखान्थिखौ गोरलै खालामनाय आरो बेखौ थि खालामनाय दि आरजाथाव नखरफोरा नाङै गोबाव जानाय एबा दलिल खालामनायाव हेंथा गैयाजासे हेफाजाब मोनो। बे खेंफोरथिया उफ्रा डकुमेन्टेसन गोनांथिफोरनि सुबुरुन होनाय नंखाय फोरमायथिनि सायाव जिंगासिनायनि फिननायाव फैयो। सोरखारा बेबादि नंखाय दाबि गोसारनायनि बेरेखायै सांग्रांथि होदों, जेराव बुंनाय जादों दि आयनि फोरमानलाइफोरखौ नाङै फोसावनायखौ फोसावग्रा सुबुं एबा हानजाफोरनि बेरेखायै गोख्रों आयेनारि राहा लानाय जागोन। बेफोर सान्नायफोरखौ फोजोबनो थाखाय रांखान्थि बिफाना बेफोरबायदि नंखाय हाबाफोरनि सोमोन्दै अजदफोरखौ नायबिजिरनो थाखाय आदबफोर गायसनदों। मावख'आरिफोरा रायजो राजाफोरखौ फोरमान खालामजानाय फोरमायथिनि सायाव सोनारनो आरो गोरोन्थि खौरां फोसावग्रा गनायथि गैयै फुंखाफोरजों नांजाबनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। अरुणोदय 3.0 बिथांखिया गासै रायजोआव निखावरिखौ फोजोबनो आरो रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय आसाम सोरखारनि मोनसे गाहाय हाबाफारि। बे हाबाफारिया गावनि बयनिख्रुइबो लोरबांसिन नोगोरारिफोरनि जौगानायखौ जौगाहोनो थाखाय रायजोनि नाजानायनि मोनसे गुदि बिथा जानानै दं। बांसिन फोरमायथिनि थाखाय मुलाम्फा मोनग्राफोरखौ मावख'आरि चेनेलफोरजों सुबुरुन लानो एबा थिखानाय बिबानगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनो बोसोन होनाय जायो। नैथि खौराङाव दङ रायजो सोरखारनि 12 साननि जौगाथाय फोसावनायनिफ्राय 32 लाख सुबुंफोरा मुलाम्फा जादों। हिमन्त बिश्व शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन दि राम सोरखारनि मोनसे जर'खा हाबाफारिनि समाव 32 लाखसो सुबुंफोरा गुबुन गुबुन बिथांखिफोरनि सिङाव मुलाम्फा मोनदोंमोन, जाय समबाराव जोबदोंमोन। बिथाङा बुंबावदों दि 12 साननि जौगाथाय फोसावनाया रायजोनि गोरिब आरो गेजेर थाखोनि मोन्नैबो थाखोसिम सौहैदोंमोन। जों बे फोसावनायखौ गुवाहाटीआव जागायदों आरो 12 साननि उनाव जों दिनै डिब्रुगड़ फोजोबसिगोन। मोनसे मेलाव बाहागो लाखांनायनि उनाव चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन। गिबि मन्थ्रिया बुंदों दि फोसावनायनि समाव 20 लाख गोदान रेशन कार्ड राननाय जादोंमोन, 6 लाख दैबानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनो हेफाजाब होनाय जादोंमोन आरो मेलेमगोनां फरायसाफोरा गुबुन गुबुन बिथांखिनि सिङाव स्कुटार, साइकेल आरो गुबुन थुलुंगा होदों। बे समाव 30 निफ्राय 32 लाखसो सुबुंफोरा सोरखारि बिथांखिफोरनि सिङाव मुलाम्फा मोननो हादों। गिबि मन्थ्रि मावख'आ एक्सआव मोनसे पस्टआव मुंख'दोंमोन दि गुबुन गुबुन बिफानफोरनि सिङाव अनसुंथाइ आरो सुबिदाफोरखौ शर्माया बे सानाव रानदोंमोन। थामथि खौराङाव दङ सिबिआइनि मावख'गिरि जानानै हाथियार गोनां हानजाया काछाराव फालांगिरिनि न'खौ लुथिदों। 15 निफ्राय 20 हाथियार लानाय सुबुंफोरनि मोनसे हानजाया सिबिआइ मावख'गिरिफोरनि जानानै 22 दिसेम्बरनि गेजेराव काछारनि सासे मुंदांखा जायगायारि फालांगियारि अबुल हसेननि न'खौ लुथिदोंमोन। बे हानजाया बिबानाव थानाय मावख'आरि दिन्थिनानै न'आव हाबफैदोंमोन। सिङाव हाबनायनि उनाव बिसोरो नखरखौ सिगिनो थाखाय हाथियार दिन्थिदोंमोन। बेसेनगोसा बेसादफोरखौ लुथिनायनि सिगां बिसोरखौ खादोंमोन। डाकातिफोरा गासै नोगोद 35 लाख रां आरो 10 लाख रांनिबो बांसिन बेसेननि गहेनाफोर लानानै खारलांदों। रिपर्टनि बायदियैब्ला बे साहसगोनां खावनाया ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिहोदों, जेराव थागिरिफोरा बे हाबानि लाजिनांथावनायाव दुखु फोरमायदों। जायगानि पुलिसआ गोख्रैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। बे गिख्रंथाव दायनि आन्दोआव थानाय दायनिगिरिफोरखौ सिनायनो आरो हमनो नाजागासिनो दं।
ब्रैथि खौराङाव दङ बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ तामुलपुराव रांखान्थियारि हेफाजाबनि चेक रानदों। बिटिआरनि सिएम श्री प्रमद बर'आ मैया तामुलपुराव रांखान्थियारि लोरबां नोगोरारिफोरनो गाहाय हाबाफारि अनसाय बिथांखिनि सिङाव राङारि हेफाजाबनि चेक राननानै होयो। बे हाबाफारिया गैजारोङै हारिफोरखौ जौगाहोनो आरो बयनिबो थाखाय मानगोनां जिउ खुंनायखौ रोखा खालामनो थाखाय बिटिआर सोरखारनि थाद'यै रादायखौ दिन्थियो। गोग्लैसोनाय थाखोफोरनि रांखान्थियारि गोनांथिफोरखौ सुफुंनानै सोरखारा मोनसे बांसिन थाफादेरनाय समाज दानो थांखि लादों। चेक राननाय हाबाफारिया 4 Years of बिटिआर गभर्नमेन्ट सोलिबाय थानाय फालिथायजों गोरोबफायो। थांनाय 4 बोसोराव बिटिआर खुंथाया लोरबां हान्जाफोरखौ गोहो होनाय आरो रांखान्थियारि सोफादेरनायखौ बांहोनायाव गोसो होबोबाय थादों। बे गाहाय हाबाफारिया जौगानायखौ बांहोनो आरो गोनांथि गोनां सुबुंफोरनो खाबु होनो थाखाय सोरखारनि बावसोमनायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ बर्मायाव बड'लेण्ड ताइक्वान्ड' बादायलायनायनि थाग थियारि। बड'लेण्ड ताइक्वान्ड' बादायलायनाया 27, 28 आरो 29 दिसेम्बर खालि बाक्सा जिल्लानि बर्मा गोजौसिन गेजेर फरायसालिनि फोथाराव खुंफुंजागोन। बेनि थाखाय गुवारै थाग थियारि खालामखाबाय। बादायलायनाय सामलाय आफादाव दीनानाथ रामसियारिखौ आफादगिरि आरो हेमन्त कुमार दत्त आरो हिमांशु पाटकलखौ लोगो नेहाथारि महरै थिसननाय जादों। सामलायगिरि आफादनि मासिगिरि बिन'नाथ रामसियारिनि बायदिब्ला बे खेबाव बियो खुंजागोन 30थि खुरुदी आरो 17थि पुस मे बड'लेण्ड ताइक्वान्ड' बादायलायनाय। समफारि बायदिब्ला 27 दिसेम्बराव गेलेगिरिफोरखौ सानजौफुआव बरायनाय जागोन। गोजौनि गेलेगिरिफोरनि लिरथाय आरो सुनाय। गेलेगिरिफोर आरो रेफारिया 28 दिसेम्बरनि फुङाव हानजा सुरसिगोन। बेनि उनाव दुलाराय बड'लेण्ड ताइक्वान्ड' एस'सिएशननि आफादगिरि बिस्वजित दैमारिया फिरफिलाखौ बिरहोगोन। दीनानाथ रामसियारि आरो बड'लेण्ड नेहाथारि ताइक्वान्ड' संस्था लाचित बसुमतारिया फारियै गोसोखां खाम्फा आरो आलारि बाथि सावगोन। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गेलेमु सांग्रांथि हानजा सुरनायखौ बेखेवगोन। शुभांकारखौ फुंनि 10:45 रिंगायाव बर्मा एमएलए भुपेन बर'आ बेखेवगोन। सानजौफुआव बादायलायनाय आरो बान्था राननाय। बादायलायनाया 29 दिसेम्बरनि फुंनि 8 रिंगायाव जागायगोन। बादायलायनाय आरो बान्थाफोरखौ सानजौफुआव राननाय जागोन। मोनाबिलि 6:30 रिंगासिम मोनसे हारिमुआरि हाबाफारि जागोन। बे हाबाफारिखौ हारिमुआरि महरगिरि रुमि कछारीया बेखेवगोन। खुंगिरिफोरा गेलेमु मोजां मोनग्राफोरनि नुजाथिनायखौ हास्थायदों। 6थि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया अरुणोदय बिथांखिनि गाज्रि बाहायनानै सा 682 सोरखारि मावफारियाफोरनि बेरेखायै राहा लानो बिथोन होदों। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मैया फोरमायो दि 682 रायजो सोरखारनि मावफारियाफोरा आसाम अरुणोदय बिथांखिनिफ्राय आयेन बेरेखायै मुलाम्फा मोननाय जागासिनो, जाय रायजोनि गोरिब आरो गैजारोङै सुबुंफोरनि हेफाजाब होनायनि थांखिजों मोनसे अनसाय हाबाफारि। आसाम सेक्रेटारियेट डिब्रुगड़आव आसाम केबिनेटनि जथुमखौ दैदेनखांनायनि उनाव मोनसे खौरां मेलाव सिएम हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन, जों बे गाज्रि बाहायनायखौ हमदांनो हादोंमोन जेब्ला जों 682 सरासनस्रा रायजो सोरखारनि मावफारियाफोरजों मुलाम्फा मोनग्राफोरनि बेंकनि फोरमायथिफोरखौ गोरोबहोदोंमोन। बेयो गनायजाथाव नङा। गिबि मन्थ्रिया फोसावदोंमोन दि लोब्बा थानाय मावबारियाफोरनि बेरेखायै बिफानारि हाबाफारि जागायनाय जादों आरो बेनि उनाव गोख्रों राहा लानाय जादों। आसाम अरुणोदय बिथांखिया जुनिया महरै रायजो सोरखारनि मावफारियाफोरखौ गावनि आरजाथाव मुलाम्फा मोनग्राफोरनि फारिलाइनिफ्राय बोखारो। शर्माया सांग्रांथि होदोंमोन दि नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय थगायसुला मुलाम्फा मोनग्राफोरनि अनजिमाया बांनो हागौ। जुदि सोरबा सोरखारि मावख'गिरिया दासिमबो बे बिथांखिनिफ्राय मुलाम्फा जागासिनो दं, अब्ला बिथांमोनहा गोसो जाना बेखौ थाबैनो गारनांगौ, नों बिथाङा बुंबावो। अरुणोदय बिथांखिनि गाज्रि बाहायनाया गुदि साननांगौ जानानै थादोंमोनब्लाबो केबिनेट जथुमाव आसामाव खुंथाय आरो जौगालु होनायखौ मोजाङै खालामनो थाखाय गुबुन गोनांथार थिरांथाफोरनि सायावबो नोजोर होनाय जादोंमोन। रामआ गोख्रोङै बुंदोंमोन अरुणोदय बिथांखिया निखावरि आरो गोजानाव थानायफोरनि थाखाय, आरो जों जायफोरा आरजाथाव नङा बिसोरजों बेनि बाहायनायखौ सहायनो हानाय नङा। अनसाय राननायाव रोखाथि आरो गोजोनथिखौ लाखिनो थाखाय सोरखारनि नाजानाया खुंथायखौ गोख्रों खालामनो आरो नेमखान्थिफोरखौ मोजाङै फोजोबनो आसामनि थांखिखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायना मोजां मोनो,
स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।